हेलौ लोगोफोर, नैबे जाहैबाय मोनसे गोदान एप्स लन्च जानाय, बेखौनो बुङो अमनिकम। दा नोंथांमोना गोबां इउटुबारनि भिडिअफोर नायनानै नुबायबो जानो हागौ अमनिकमा मा जिनिस, बेयाव माबायदि आर्न खालायो। जेरै नोंथांमोना गोदान जयेन जायोब्ला बेयावहाय सानसेयाव मोनबा टास्क मोनो, मोनबा टास्कआवहाय 200 करिया मोनो। 200 करियाबा मोनबाबा 1000 जायो। 1000 बा साननैजोंहाय 2000 जायो। 2000नि उनावहाय नोङो बेखौ 1000 सोदेरनानै रिसार्ज खालायनांगौ। आरो बे 2000 मोननाया बियो डाइरेक्ट उइथड्र जाया आरोना, बेयो डाइरेक्ट उइथड्र जाया। बेयाव नों 1000 नोंनि बेंक एकाउन्टनिफ्राय एड खालायनानै नोङो सोफादेरनांगौ। सोफादो नोङो VIP आपग्रेड खालायदो। VIP आपग्रेडा नोङो 3000 नालाय 3000 VIP वाना। दा नों बेखौहाय आपग्रेड खालामनानै लायोबा नोङो सानसेयावहाय बेयावहाय दङ बेयावहाय दङ 25 करिया मोनगोन नोङो। सानसेयाव मोनब्रै टास्क मोनोबा नोङो 25 करियाबा नोङो 100 रां मोनगोन। 100 रां मोनोबा नोङो सानथामजोंनो नों बख'नो हागोन। 300बानो उइथड्र जायो, जेबो सिन्था गैया। आंबो खालायदों नै। दा आंना मैया बानायनायखाय मैया 100, दा दिनै 100। गाबोन आं उइथड्र खालायनो हागोन। दिनैजों आंहा 200 जानानै दङ। जेबो टेनसन गैया लोगोफोर, गोसोबायदि नोंथांमोना खालायनो गोसोबा खालायनो हागोन, खालायनो गोसो गैयाबा आरो माथो बुंबावनो। जाय अनलाइन आर्निं खालायनो गोसो बिसोरो गोसो दंबा खालायफाबानो जाबाय आरो। दा आङो बे आंनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनोसै। नोंथांमोना बिनिफ्राय डाउनलड खालायनानै आर्निं खालायनो गोसोबा बिनिफ्राय लिंकआव हाबनानै नोङो बिनिफ्राय एप्सखौ डाउनलड खालायनानै नोङो नोंनि डिटेल्सफोरखौ होजोबनानै लाबानो जाबाय। होमबा नोंथांमोनहाबो मिथिगोन बे एप्सआव आर्निं खालायोबा। नायदो, आर्निं खालायनायदो, बुजिदो। जेब्ला थाखा मोनगोन अब्ला बयबो बुजिगोन। दा थाखा मोनाबा बयबो गाब्रायो। दा अमनिकमखौहाय नायनायावबाथ' बिराद मोजां। दा बिराद मानसि उइथड्र खालायगासिनो दं। जोंनि बर' इउटुबारफ्राबो बिराद थाखा खामायगासिनो दं। दे बिदिबा लोगोफोर, टाटा, जोख्लोबबाय।